बिहामजो रामसिंआ अबाव थांदोंबा दानिया आंनो जेबो खिन्थालाङाना आगोलबा खिन्थालाङोमोन अबेबा जायगायाव थांगोन होनना बुंदोंमोनहाय आंबो बावबाय फैनो जासिगोन खोमारो बियो फैबाय आङो ए दानि बावैसो नोंखौ नाम लादोंमोनहाय मोनफैबायानो माथो ओंखामबो उखैसोदोंलै बेनिखायनो फैबाय आङो मा ओंख्रि संदों दिनै दालि ओमफ्राय आलुजों लकेल दाउ एवना दोन्दोंमोनलै माबा आइनिखौ आङो एसे माबा हैबावनि र' नङाबा आइया जानो हानाय नङाना हाथाय गैया कुकाराव एसे माबा हैबावनि आइया अरनो हायाबा जायाबाबो जागोन दे दालिजोंनो जानो हागोन ओइ नोंनि थाखाय आपेल बायदोंमोनलै आङो ओइ बावबोबायसो थै लाबोनोनो बावबाय आङो बायबा बायनानै ओइ साला थुदो थंफ्लि ओंखामा खुहैदो ओंखाम उखैबाय आंबो थौ जायैनि थु टाइमबो जाबाय आं जाथ'आ र' आइनि बेदरखौ एसे फाख खालामबावनि आइया जागोन बेदर नों अरनो हाया थौ आं जाहैग्रोनि आइनिखौ उनाव माबाबाबो जागोन दे आइया दा दालिजोंनो जाथ'नाय एकदम थानो हाया उखैनाय मोन्दों आङो ए थ' उखैदोंना फै होनबालाय नोंनो खुरग्रोना होनि आङो दसे उनाव जागोन र' बे रामसिंआ माबायदि जालांखोलै मानसिया आं बेदरखौ जायाबाबो जागोननो आं लुगैया नामा हाथाय अरनो हायाबाबो लुबैयोना होबा आपेलखौबो हिनजावनि थाखायल' बायदोंनो आंनि थाखाय बायाखै आरो माने जेबो आंबोलाय माथो दहाय बुंदोंमोन फैनायाव थालिर लाबोफा होननानै आंनिखौलाय मानोथ' गोसोआव थाया रामसिंआ एसे सोलायबायलै बिखुनजोखौ मोननायनिफ्राय सोलायमारबाय नाथाय बिखुनजोआ बारा सोलायाखै र' आगोल जेरै आंखौ केयार खालामो बिदिनो केयार खालामो नाथाय बे रामसिंआसो आरो अबावबाफोर थांबाबो आंनो खिन्थालांखायोमोन आयै आं उमुगाव थांगोन दिनै उमुगाव तुमुगाव थांगोन होननानै दा गैया आंनो खिन्थालाङा मा जामारखो बे रामसिंआ आरो बा आंखौ बेदरखौ जायाबाबो जागोन दे अरनो हायानो आरो बिमाखौ ओंखाम जादोंना जायाखै उखैदोंना उखैयाखै माथो जेबोआनो थाल गैला दानिया हिनजावखौल' सिनाय हायो बिमाखौ सिनाय हाला नुवाखै बेदरखौबो आइया जायाबाबो जागोन दे बिदिसै आं सानाखैमोन रामसिंआदि बिदि सोलायलांगोन होननानै बिखुनजोखौ मोननायखाय सोलायमारबाय बियो आं दुखु मोनो बिदिबा मानो सोलायखो बियो आरो बिमानि फारसे साननायबो फैला बिहा नुवाखै गावसोराल' ओंखाम जानो ओंखारदों जायाहाय जाथोंसै दे गावसोरानो आंखौ बिदि बुंदों दिनै रामसिंआ दुखु मोनदों आं जामारला आं दिनै ओंखामखौ बिमाखौनो थाल गैला एसेबो खालि हिनजावखौल' आरो हिनजावाबो जुदि एसे बोरैबा जायोना होनबानाथ' बिमानो ओंखामखौनो होनाय नंला खोमा ओहो होनाय नङा बिसोरो खाफालानो गाज्रिलै आंनानो खाफालानो गाज्रि माबायसि बिहामजो मोननांगौ माबायसि बिहामजो मोनदों साला उन्दुहैनोसै आं दिनै जेबो जाला गावसोरानो जाथोंसै लैथोस्रियालाय आइनो ओंखाम संना होमाराखै ना मायो र' आं खेबसे फन खालामना सोंनि हेलौ बुं फैबाय नोङो औ फैबाय ओंखाम जाबाय औ जाबाय लैथोस्रि माथो आइखौ थै गैयिनि थाखाय थास' गोसोम जानो होदोंनो डक्टरा मोनथिया आङो मोनथिया माथो थै गैया जादोंनो थास' गोसोम जानो होदोंनो ओमफ्राय आरो आखाइफोराबो साना दंजोबोनो माथो ओमफ्राय नोंखौ खानो होदोंमोन माथो बियो आंनि आखाइ सादों नों खाना होनाय बिहामजो होननानै ओमफ्राय नों माथो खाना होआखैनो रामोना नों बेफोरखौ मा बुंदों आंखौलाय बियो माला थास' खानो होखो दे गावगायासो बुंदोंमोन माथो आंनि सिगाङाव आं दिनै थास' खागोन र' दिनै थास' जानो लुबैदों होननानै ओमफ्राय माथो ओंखामबो संना होआखैनो संना हो आखाइ आथिं सादोंनो माथो मा ओंखाम संना होआखै मानो होआ जानो मैयासो ओंखाम संनाय जायासै माने आं संनो नागिरदोंमोन ओमफ्राय गावगायानो नाङा दे बिहामजो आं संना जागोन होननायखाय आङो ओमफ्राय सङासै मानो नोंसाया बेफोरबायदि मानो बानाय खोथा बुङो नोंनि नोजोराव आंखौ सानफ्रोमबो बियो गाज्रि खालामनो नागिरो दे नोङो बिनि खोथाखौ लानाङा रामोनदा आं एथ' बिदि नङाथ' मा लागायना होबाय थायो नोंनो बियो दे नोङो आरो बुंफिननाङा आरो मिथिबायना आंखौ बुंफिननो होआखै थेवब्लाबो आं बुंबाय ओमफ्राय बिनिलाय आखाइलाय मानोथ' साबाय थाग्रा जाखो मोनथिया आखाइ सादोंना आथिं सादों आं जेबो मोनथिया आंनि सिगाङावथ' जेबो बुङाखै बियो मैया मा जादों मोनथिगौ ना बैसाखि बाजैया आंखौ गावजों लांफादों सोरहाबा बार्थडे दङनो ओमफ्राय आं थाङा होनना बुंबाय ब्रा लांबाय आंखौ ओमफ्राय ओंखाम जाना फैदों जोङो ओमफ्राय थांनो गोनाङाव आं बिनो आइनो ओंखाम संना गालांनि र' होनना बुंबाय ओमफ्राय गावगायानो नाङा दे आं संना जागोन होनना बुंबाय नालाय ओंखायनोथ' आंबो सङासै बेखौनो मा होनना लागायना होखोब्रा रामोनदा नों नोंसानि खोथाखौ लानाङा दे बिनि खोथाखौ लानानै नों आंखौ मालाबाबो नों जेबो बुंनाङा आं एथ' बेफोरबायदि नंमाराथ'
बे आइखौनोथ' आं हमनोनो हाया मानोथ' होनबा बेफोरबायदि बुंबाय थायो नोंखौ मानो आंनि नोजोराव गाज्रि खालामनो नागिरबाय थायो सानैल' मानसै बिखुनजो बिहामजो मोजाङै अनज्लायलायनानै जानांगौ एबारनिफ्राय नोङो संना होग्रा खालाम हाजार संनाङा होनबाबो संना हो नङा गावगायानो नाङा संनाङा होनना बुंबाय नालाय बिनिखायनो आंबो संना होआसै आरो थास'खौबो आं खाना होगौमोनथ' गावगायानो बुंबाय नालाय आं खागोन होननानै बिदिथ' जेबो बुङाखै आंनो आखाइ सादों आथिं सादों थास' खाना हो ओंखाम संना हो होननानै ओरैनो बानायना बुंदों बियो मोनथिला दे आरो आंबो मा बुंबावनो आरो मा मोनथिला रामोनदा हा मा मोनथिला जेनेबा आं होनबा नंखाय बुंदों नामा नों आंखौ थगायनाय बायदि मोनबाय नामा नङा बिदि नङा जेनेबा मानो बिदि आइया आंबो मोनथिला मोनथिला दे आरो आंथ' एथ' मोजाङै गोरोबना थानो सानो नाथाय नों साया मानो बेफोरबायदि हमनानै मोना मानोबा सैया बियो आंखौ दे होमबालाय आंबो थांसै खामानियाव दे थां आरो खोनासंना रामोनदा नोङो नोंसानि खोथा लानानै आंखौ मालाबाबो गाज्रि मोननाङा दे आरो जेबो साननाङा नंखाय बाखायफोरखौनो लागायना होजोबो बियो दे आइबो गैला आफाबो गैला आयै आफालै नोंसोर आंखौ मानो नागारना थांनांगौ सोर बियो बेलाय माथो बै खरायासो आं बै दिनखालि लाजि फोनांनाया मानो फैदों बेयावलाय बर' प्लासजों फैनायाव बेखौदि जोंफोर लाजि फोनांदोंमोन ओमफ्राय बिनि लोगोआ जोंखौ दोखोरायनाया माथो नोंसो हा माथो जादों गाबदों माथो नोंलाय जेबो जायाखै जेबो जायाखैबा मा ओरैनो गाबो नामा मानसिया आं मोनथिगौ नोङो आंखौ सैया खराखाय न' आं मोनथिगौ नोङो बै दिनखालि आंखौ लाजि फोनांनाया नोंनो नङा होमबा औ सरि हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय आं बिदि बुंनाङामोन नोंखौ बिदि लाजि फोनांनाङामोन माथो खालामबावनो आरो आंनाबो खाफालानो गाज्रि खरा जाना थाबाय ओमफ्राय नोंहालाय मा जामारदों नोंदि बिदि गाबफैबाय दङ माथो बुंबावनो आरो नोंसोर गामिनिफ्राय आलासि जाखांना थांनानै साननैसो थानानैनो जोंहा आइयाबो थैदों आफायाबो थैदों दा आङो हारसिंसो आंहा रावबो गैला बिनि थाखायनो आं मादै मोननियाव दंफैयो मा आइबो थैदों आफाबो थैदों ओमफ्राय नोंहा रावबो गैला मा होनो बिदा बिनानाव गैया आंहा रावबो बिनि थाखायथ' आं मादै मोननि न'आव दंफैयो मादै मोननियाव थानाबो मोजां मोनाखै आङो हाजारबाबो गावगायनि बिमा बायदि जाया आं आगोलना एसेबा खुसियै थायोमोन जेब्लानिफ्राय आइ आफा थैलांबाय बेनिफ्राय आं खुसियैनो थानो हाला खोनानानै दुखु मोनबाय नोंहाबो खाफालानो गाज्रि होमबा आंनि बायसि आंबोथ' एक्सिडेन्ट जानानै खरा जाना थानानै दा आंखौ रावबोआनो सैला रावबो सिख्लायानो फसायला बयबो खरा होननानै मुगैगोनबो देनाय सोरथ' खरा सेंग्राखौ गोसथोनो सासे गार्लफ्रेन्ड दङमोन जोबोद मोजां मोनोमोन आं सानदोंमोन बियो आंखौ मोजां मोनो होननानै नाथाय गैया बियोथ' बुंदोंमोन आं हाजार खरा खम्फाबाबो बियो आंजोंनो फैगोन होननानै नाथाय सोरबा मोजां सेंग्राखौ मोनबाय दा गैला रावबो सिख्लायानो फसायला आंखौ लाइफआव हाबा होनायखौनो जानो मोनला आङो संसारखौनो जानो मोननाय नंला आङो आइदे गसंबाय थानोबो हाया आथिङा जोबोद सायो जेन थेनसो थाबायना फैदों आं न'आबो खाथियावनो नालाय बैनो जोंहानि न'आ सरि दे आं नोंखौ बै दिनखालि ओरैबायदि लाजि फोनांदोंमोन आं बिदि बुंनाङामोन नोंखौ जेबो नङा दे नों थाथ' थांसै आङो मानो थाथ'दो दसे सम नाङा दे खामानिबो दङ दे होमबालाय थां नोंना मा नाम हायलु ओमफ्राय नोंनिया आंना जांग्राव दे होमबा थाथ' दे होमबालाय थांसैबालाय नोंनाबो खाफालानो गाज्रि मारलै बिमायाबो थैबायबा बिफाबो थैबायबा आंखौ मायबा मायबि बुंदोंमोन बियो बै सासे बर' प्लास ना मायबा प्लास लोगोखौ लानानै थेवब्लाबो दुखुबो मोनदों बिमाबो गैलानो बिफाबो गैलानो बै समावथ' जेबोआनो दुखु गैयामोन खोमा बेनिखायनो आंखौ मिनिनो हादोंमोन आंबो सानसे समाव बेसेबा सिख्लाफोरखौ लालाय गारलाय खालामोमोन दा गैला बैफोर फाबानो नांदों खोमालै बिनिखायनो इसोरा आंखौ खरा खालामना दोनबाय गैला बे जोनोमाव आङो मालाबाबो संसार जानो मोननाय नंला मालाबाबो हिनजाव मोननाय नंला आं खराजोंलाय सोर जुलि जागोन दे बे बुरिया मा मोनबाय दङ आंजों
आङो बेजों एथ' मोजाङै थानो नागिरो नाथाय बियो आंजों मा मोनबाय थायो मोजां नंमारालै बिसोर बिमा फिसा मोजां नंमारा आंखौ माला ओंखाम संनो होनाय बियो संनाङा होननायानो आरो थास'खौबो आंखौ खानोनो होआखै बियो उल्थासो लागायना होबाय थायो फिसालानो आयु रामोनदाया गुबुनफोरबायसो जानो मोनबा आंखौसो दाय गैयियावनो बेसेबा रायगौमोन नाथाय बियो एसे बुजिनायखायसो बिदि जानाङा बे मानसिया गामियावबो थांनानै मायबा मायबि लागायना होयोनो आंनि फारसे मानसिफोरा आरो नंगौ सानमारो सोरबा सोरबि मा मोनो दे बिदि गावगायनाय फिसाजोआ सिखाव नालाय सिखावनि थाखायनोथ' होखारजाबाय गावगायनायाबो आखलानो मानो दाबो सोलायाखै फिसालाया एथ' मोजाङै अननानै लाखिदोंलै बेखौ थेवब्लाबो माबा आजिखालि आरो रामोनदाया जेबो बुंलाना बेनिखायनो लाय बारायदों बियो बिहामजो मा नांगौ मा रागा रागाहाय हा आंखौ जानो बिनो फैनाय बायदि मोनदों नामा नोङो बिहामजो आरो मानि रागा आं नोंखौ मा खालामखौ बिदिसो हा रागा जोंनायनिबो खारन दं मिथिबाय मानसिया मानसिखौ ओरैनो रागा जोङा मायबा मोनसे खारन थानांगोन मा खारन आंलाय नोंखौलाय मा खालामखौ आं मिथिया नोंदि आंखौ मानि थाखाय नायनो सुखुवा मा आंनि फारसे सोरबाफोर एरना होदों नामा हा मैया लोगोजों थांबायना एरना होदों खोमा आंनि फारसे रावबो एरना होआखै आंखौसो एरना होयो आं मिथिगौ नोंनिबा होमबा आं नोंखौ एरना होयो नामा जानला मानला बुंबाय थानाहाय बिहामजो हा मोजाङै सोलिना था आंजों थानोबा आंथ' नोंजों मोजाङैनो सोलिना थानो सानो मिथिगौ नाथाय नोंहासो मा जाखाङो आं मिथिया मा प्रब्लेम दङ मा जानला मानला बखिला बायदोंहाय मा बिहामजो ओंखाम संना जाहोनायखौनो बिराद गिदिर खामानि मावना होनाय बायदि मोनो नामा नोङो सोरनि बिहामजोआथ' ओंखाम संना जाहोखानांगोन ना जोंबोथ' ओंखाम संनानै जाहोयोमोन नाथाय जोंलाय माथो जेबोखौनो बखियामोन आं बखिदों नोंसो माथो बांसिन बखियो खोनासंनानै ला नंखाय खोथाफोरखौ रावनिबो सिगाङाव एरना होलाबाय थानाङा मिथिबाय आं बिदि नंखायाबो मिथिबाय नोंसो गावनो गाव माबा आंखौ गाज्रि सानना लायो नुदोंना नुदों खुगाजों खुगा समान माबायसि बिहामजो मोननांगौ माबायसि बिहामजो मोनखौहाय आंबो मानसिफोराथ' नोंखौ बिराद आब्रिसो सानो नाथाय नुदों जायबा सोलिना जादों बिसो मिथिगौ एथ' मोजाङै माथोसो होदोंमोन आङो बेयावनो एथ' रागा एथ' बखिदों आयौ सोर फोथायगोन रावबो फोथायनाय नङा बेथो एथ'बो बेफोरबायदि जानाङाहाय बिहामजोफोरा बिखुनजोफोरखौ एसे रेसपेक्ट होनांगौ जायाफ्रा माने इंलिस बुंदो बिहासो माबायसि मादलै बियो एथ' मोजाङै सोलिना जानो सानो आङो मानो बेफोरबायदि आं दुखु मोनोलै रागाबो जोङो मालाबाबो जेबोखौनो बुंफेरा आङो गावगायासो माबा सिगां नांबाय थायो आरो मा नंखायफोरखौ लागायना होलाबायो माबा आखाइ सादोंनो थास' खाना होआखैनो ओंखाम संना होआखैनो गावगायानो मैया संनो होआसै आंखौ आरो गावगायानो थास'खौबो आंखौ खानो होखायाखै गावगायासो खानो होनखादों मा नंखायफोरखौनो लागायना होलाबायोलै एथ'बो बेफोरबायदि जानाङालै मालाय बैसागिनि बिखुनजोआ बेफोरबायदि नङाथ' मालाय मोजांथार सानैबो जि गोरोबलायना थायो मालाय आंबोथ' बिदि थानो होनना सानो न'आव रावबोआनो गैया थेवब्लाबो माबा आंना बिखुनजोआनो बेसेबा आब्रि लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय दे देहाफोराबो मोजां नङा आरो बिथिंजाय सोलाबाखैबो आरो ना ओमफ्राय लोगोफोर आंनि बै मोनसे चेनेलाव आङो कामिंसन हगारदों आरो ना अम्बिका कार्टुन चेनेलाव आं बै चेनेलाव अनसुलि आइ गदाय स्ट'रिखौ हगारोमोन आरो ना नाथाय आङो अनसुलि आइ गदायखौ हगारनाय जायासै दे लोगोफोर गाज्रि मोननाङा माने सोरबा सोरबि बुंदों अनसुलि आइ गदाय स्ट'रियासो मोजांमोन होननानै नाथाय बै स्ट'रिखौ गोबाव सम जाबाय नालाय बानायियावनो माने गोसोआवबो गैला आरो बानायनोबो इन्ट्रेस्ट जाला आरो ना ओमफ्राय गाबोन नङाबा समफोर हगारनाय जागोन आरो ना गोदान भिडिअखौ ओमफ्राय भिडिअआबो गुसुं नङा दे लोगोफोर 47 मिनिटखा एसे खस्थ'यै बानायदों आरो ना नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय आरो ना सिगाङावनो कामिंसनखौ नायहैग्रोबानो जाबाय फुल भिडिअखौ आङो गाबोन नङाबा समफोर हगारनाय जागोन लोगोफोर ओमफ्राय सासे आगैया कमेन्ट हरदों मा खर'नि भिडिअ जाखो बेलाय होननानै कमेन्ट हरदों आरो ना माथो बुंबावनो आगै भिडिअफोरखौनो बानायनो रोङाबा रोङाबाबो जा एसे रोंगौ बेखौनो बानायो आरो ना ओमफ्राय नोंथांमोना थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामहैबानो जाबाय आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनगोन दे जुदि नोंथांमोना नायनो गोसोबा थांनानै नायहैबानो जाबाय आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनगोन आरो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना भिडिअ हगारबा नुयो ना दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि एसेबाबो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय दिनैनि भिडिअआ गुसुं जाबाय आरो ना लोगोफोर
थाथ'लायदो लोगोफोर थेंक इउ